जोंनि गांनाय आंगोनिबो आंगो रायजो राजा नोंथांमोन दा आं लाजिलायलांबायबो आंखौ बुंनाय लोगो लोगो माने रंजाखांदों बुजियाखै दिनै लाजिनाया बेनो आंहा बैसोआ थांबाय दुद्रुला लांबाय ना आलि खोनानै देनजायो ना मा जायो गाराङा बे रोखोम नंलिया मोजां मोजां मेथाइ खनग्रा ओंखारबाय आङो दा सोबखोन्दा खुसेर बादि जाबाय गोदै गैला थेवबो बेबायदि गाजा गोमजा जेव जेव थाब्रा थाब्रा मानसिफोर नुयोब्ला बोरायनो बानाय थैनो गिनाय जायो दा सम सम बेखायनो सानो आङो नो रेस एखमबा मालाबा सोरखौबा मुर्दाबाद होनो एखमबा मालाबा जानदेंगे राजलेंगे होनो मालाबा डिभाइड आसाम 50-50 होनो बे लं लिभजोंनो बोरायलांबाय आङो ना जिनिसखौनो मोजां मोनखो ना माखो सासे लाबावगौमोन आङो गैया आंना जिनिसा मोजाङानो नङा दा जाय हक आंगोनिबो आंगो रायजो राजाफोर जोङो आंनि मेथाइ खननायनि उनावनो जोंनि एनडिएफबिनि आफादगिरि गबिन्द बसुमतारीनिफ्राय आद्रि खालामथावै खौरांफोरखौ खोनानो मोनगोन आद्रि खालामथावै बोसोनफोरखौ मोनगोन बेनिखायनो अननानै रायजोफोर दान्दिसे थाथ' जोङो जोंनि आलासिफोरनि बिबुंथिफोरखौ खोनासंगोन आरो गेजेर गेजेर जोंनि गसाइ दैमारिमोन दं ओमफ्राय आंबोथ' दंबाय थायो गेजेर गेजेर रोजाबलांबाय थागोन बे जबानखौ होनाय जाहैबाय दा आंखौ मेथाइखौ बोरैबासो खनथिनबाय बोरै खनबावो जाखोथाय र' सनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया सनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया
बारुखौबो गिया चिउरिया हानजाखौबो मोजां मोनलायनाया रोङा बेखौ रावबो होबथानो हाखाथारा गिया सिलाय गुलिखौबो गिया गुमा बारुखौबो गिया चिउरिया हानजाखौबो मोजां मोनलायनाया रोङा बेखौ रावबो होबथानो शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया गोसो थोलायनाया बन्द गैया गोजोन्थों।